मिथिंगा जों नोंखौ जेबो खालामा निजेराखौ जोंनो मोजाङै गथायहर आयेन बिदिब्ला बबे हिनजाव हमगोन बिसोरखौ हगारना नोंसोर आयेनखौ आंनो हिनजाव हमगोन जायजों सोमोन्दोआ मोजां जागोन बेखौ साननानैसो नों देरहा जाहैदों साननैसो सिगांसो मिनि खुसियै दंमोन जोंनि जिउआ नाथाय दिनै न'खर गैजायै बायदिसो जानांबाय इसोरा नाहरोब्ला सानसे गासिबो जाफुंजोबगोन आं गिनाय मोनो So finally first time experience मोनसे लादोंमोन आरो मोजाङै दिनै सानसेनि गेजेरावनो आंनि जाखिनि रल दंमोन बेखौहाय मोजाङै हानायखिनिखौ आङो नाजालांबाय आरो खालामबाय आसा खालामदों नोंथांमोना नैबे शर्ट मुभिखौहाय जोबोद अनसायगोन नै आंना टाइनि केमेरायाव नाय खनसे हाय दे लक ना एक सेकेन्ड नुदोंना नोंनि केमेरायाव पस्टबो थायोना एभ्रिथिं बरिया स' मोनसे गोदान जार्नि जों मोनसे सार्च अपारेशनाव दं दा ना बिफां लाइफां दाननाया गोबां जाथारबाय बिनि थाखायनो एसे मोजाङै अपारेसन खालामनाय जायो गोख्रों जानांगौ बयबो आवगाय ओइ गिदों नामा हाग्रा हाबनायनि नों गिदों ओइ थाबोनाङा उनाव थाब फै खामानियानो फरेस्टआव दायथ' जोंहा दंथ' हाग्राखौ नेचारेलखौ बारना लाखिनाय जों दा सुथुरखौ फोजोबनानैसो जोगारगोन लाना फैनाय रुसुथि लाना फैनाय खारनाया होसोनायफोरा फिसा फिसासो सिं होसोदों माबालैयो गरखा रेजिमेन्ट माने फरेस्ट डिपार्टमेन्टआव फरेस्ट डिपार्टमेन्टआव सिखा लाखायो थांद्रायबाय थांद्रायबाय फार्स्ट सिन जोब्बाय एन्ड गोदान एक्सपिरियेन्स मोजांबो नांदों आरो लोगोसे बिराद कनफिउसन जादों मोनसे शुटखौनो 10 बारसो रिटेक लाहोबाय आङो दे दा जेयानो हक नेक्स्ट सिनावहाय थांगासिनो दं दा जोङो एक्चुअली हाग्रायाबो अनेक डेन्जार ना नै so see you in the next take नाहरदो सिलायखौ माबायदि लाना थांगासिनो दं नै हाग्रायाव आयै फाग्लालै ऊपर खबर रास्ता बायदिसिना गोलैजोब्बायलै नै जोंना स्टाफफोरा अके
next scene माबायदि नांदों hey हा माथो जाहाबजोब्बायलै नारेंखमला बायदि हाग्रायाव नोंनालाय उपाय गैया नै सासेयाबा बिन्दास रेस्टार रेन्जारखौनो सनमान होला सन्जय ब्रादार फार्स्ट एक्सपिरियेन्स नै रेन्जार साबा सरि दे रेन्जारनि सिगाङाव रेन्जारखौनो माने गसंहोनानै गावा जिरायबाय नै नायलाय सरि फर देट ओके दानि रिटेकनि सायाव रिटेक लाबाय थानाय माबायदि मोननाय दानिथ' मोजां मोनदों 10 बारसो उदैया सेमदो बे दा साफा मोनदों फ्रेस देहाखौ दिनै आंथ' दिनै 30 ना 40 ना खारबाबो जेबो साना दिनै नांथारगौ आंनो माने प्रेक्टिकेलि आसलाव होसोआलासिनो दिनै माबायदि अन केमेरा होसोनांनाया माबायदि नांखो पुरा साबसिन मोनदों आरो थारमाने गावखौनो एखेबारे खारथारनांबायना उपाय गैया बायद' सोरबा सिखावखौ होसोबाबो जोङो लासै लासै सोसोमोन खिन्थु दिनैनाथ' मसनाव खारथारनांबाय इबो 10 बारसो खारनांबाय 10 बारसो ओरैनो नानि फैदों माबा लादो नानिखौ नानिमोनखौ लानो नैबे नानिमनिया कन्टिनिउ आरो सुदा मा बुंगोन दा गरम बोथोराव हाग्रा गुदुआव बुंना हो माबायदि मोनदों खस्थ'ना मोनजाया मोनलोङा बेनो जोंना डाइरेक्टरा थालिर सालिर आफेल साफेल लाबोनांगौ माबा गोरान गोरान फोरानजोब्बाय मानसिफोरखौ दै मोनलोङाखैना दिनै दंना गैया दिनै दंब्रा रेन्जारनि अननायाव दिनै रेन्जारनि अननायाव नै होनलाय माने मैया जादों सानसेया ओमफ्राय रेन्जार गैयाना गैया एकदम दैबो मोनलाखै ओरैबायदि दै गांदों ओमफ्राय दंग' लोंनो नागिरबाय दंग'नाव गुबुंले अखानायजों बिन्दाबाबो थाइजौ लाबबाय थाइजौ सुनो आखाइ सुनो जायगा गैया ओमफ्राय थाबलियाव हुगारनासो जाबायब्रा थाइजौ ओइनै माबा बुंगोन लाबना होफैदो खोन्थाला आरो दै मोनसे लाबबाय लोंनो होननानै ओमफ्राय खिथु सुनो लांनानै खिथु सुजोब्बाय नै थैयानो गनसिगोन दाना मा जोंना सेसलै बैखौ शेर नै बेखौ बेखौ शेर मेलेरिया जाबा हामखाजोबसै थान्दा थान्दा कुल कुल सेरेब ना स्प्राइट सेरेबानो मोनामनाया खिन्थु स्प्राइट मोनामो आरो बैदि मोनामदों आरो ना उपाय गैया एकदम एनार्जि ड्रिंक आरो नै जा रेन्जार साबनि अननायाव दिनै मैयाथ' एकदम लगन्स थानांदो सानसेया ओमफ्राय दिनै एसे दा ओंखाम फैगासिनो दङ ओंखाम फैगासिनो बेदरजों 70% जोब्बाय आरो दा जोंनिया 70% थांबाय ना ऑन ऑफ भाव रहा चलते 12 वाला कैमरा कैनन का और ये कौन सा कैमरा है दिखाता इधर So finally first time experience मोनसे लादोंमोन आरो मोजाङै दिनै सानसेनि गेजेरावनो आंनि जाखिनि रल दंमोन बेखौहाय मोजाङै हानायखिनिखौ आङो नाजालांबाय आरो खालामबाय आसा खालामदों नोंथांमोना नैबे शर्ट मुभिखौहाय जोबोद अनसायगोन जिहेतु बाहाय गोदान आर्टिस्टफोर बयबो बाहागो लादों एन्ड आंथ' भेरि निउ बेबायदि एक्टिं खालामफेरामोन जेन हक जोबोद मोजां नांदों एन्ड जोंनि लकेलनिनो अमा राजा बिथांखौ साबायखर बावहरबाय आरो गासिबो आर्टिस्टफोरखौ जायफोर बाहागो लादोंमोन बिराद एफर्ट खालामदों दिनै सानसेनि गेजेराव बेबायदि कमप्लिटलि शुट लाजोबनाया उइदाउट माने लिमिटेड इक्विपमेन्ट्सफोरजोंहाय थेवब्लाबो नायनि रिलिज जाखांनायनि उनावहाय नुगोन बेसेबां मोजां जादों जायाखै बेनि उनावहाय आं बेनि मोनसे आपडेट लाबोफिनगोन थांसै अबहाय आं थांथ'ला थां खोनाफै
एक्जेक्टलि स्ट'रिया ओरैबायदिमोन नोंथांमोना फिल्मावहाय नुसिगोन आं स्ट'रिखौ खोन्थाथ'ला स्ट'रि खोन्थाबा नायनो इन्टारेस्ट जानाय नङा सासपेन्सआव दोनबाय ट्रेलार खिनिखौ नोंथांमोना ससे होबाय आंनि भिडिअनि गेजेरजों आसा खालाम नोंथांमोना बेखौ मोजां मोनगोन होननानै आरो हाजासे नोंथांमोना शेयार खालाम रेगा प्रडाक्सनावहाय नैबे रियेल शर्ट मुभियाहाय आपल'ड जागोन स' see you in the movie bye